बांबुला लोगोफोर आं नोंथांमोननि बयनिबो अनजाथाव फावदुर नोंथांमोना दासिमबो जोंनि बे टप बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर आयौ माथो नै खेबगां आरो लावथायसोलाय अबाव थाङा नोंसोरलाय बांबुला गांगै दावला लाना थांदोंमोनलै जों हा मानोथो थाङा नोंसोरलाय आमथिसुवानि खान्थाल जाहैदोंमोनलै आमथिसुवायाव खान्थाल गैया नालाय न'आव बिनिखायनो बांबुला लानाव जाहैदोंमोन जों खान्थाल माथो बांबुला लानावबो खान्थाल गैयालाय नोंसोरलाय सोरानिखौ जाखोसि जाबायलै खावलाबायना जायनि मोनिखौनो मा खावना जादों नोंसोरो बुजायाबानो गाहाम नोंसोरो जोंखौलाय सोर बुग्रालै फैथोलाय खाथियाव बिखौसो उल्था मानजिना हरगोन जों माथो बिनायाव हराब्ला बिनायाव हराबालाय खावखानांगोन ना आमथिसुवानि ओरैनो थाइजौ मोनजाखायाखै मानसिफ्रा एथ' आरो बिनायावबो हराखै बेनिखायनो खावना लायबाय आरो जों खोथाया बिदिसो नामा जेबो नङा दे ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन नोंसोरनियाव नोंसोरो अबावबा दख'ना नुबाय बायदि नामा फोथारफोराव आंनो दाख्लै दैबानायाव 3,000नि दख'नायानो गोजावनानै फैबायब्रा दान्दायाव लामबाय आङो लोगोनि हाबायाव हाबा जानो थांनानै एसे मोनामदोंमोन नालाय ओमफ्राय दान्दायाव लामदोंमोन आं ओमफ्राय दैया रानाखैमोन नालाय बेनिफ्राय गोजावना फैबायब्रा दख'नायानो मा जाबावगोन बहा मोनबावगोन आं नै एथ' नागिरबाय गैया माथो जेराव मोना मा 3,000नि दख'ना गोमादों आयु जाय मोनो लाखि जाबायलै गैयालै जोंलाय बहा मोनांगौ जाखो जोंलाय आरो मोनबालाय बहा लानांगौ जाखो दख'नाफोरखौलाय आरो नुवाखै आं नोंनि दख'नाखौ जोंलाय मानो लाला बायनोलै जों दख'ना गानालै जों गामसासो गानो है माबायाव बांबुलानियाव गांगै दावला सोंलै बिसो मिन्थिगोलै बिसो हिनजाव मुवा एसे बिसो लाना फैफ्लांग्रो जानो हानाय सोङैलै सोङै न'आवनो दं दा बियो मानसिया औलै न'आवनो दं दे बिदिब्ला जों थांसै सोंदोलै नोङो आंहा खान्थालखौ बांद्राय जानाला खिनोसो ओंखारबाय नै माला मोनहैबावगोन आंहाबोलै नै उदैयानो तिल तिल मोनगासिनो बिफ्लांनो जाना लानानै दे होमबा थाथ'दोलै जों खिनो ओंखारथारबाय हाब थगायलांखोसो ना माखिसो बिसोरलाय मोग्ला मोथानो बारा फोथायलाय लाङाहाय मोग्ला मोथाफोरनि बाथ्राखौ लानोनो थांखा जारलासो मा जाबावगोन आंहा नै बांबुला मानसियालाय माथो गरदगासिनोसो उन्दुनासो दं बियो र' हाबैनि आं न'आवनो साला नै बांबुला गांगै दावला ने इमान सान्दुं गोसायाव उन्दुयो नोङो र' साला नोंखौ खोमा खाथियावसो गाख्रावना होगोन आं बाइक साला बांबुला गांगै दावला उथि मामार मा आरो साफेन बावलायनासो उन्दुदों नोङो र'निखौ जोना होगोन आं नोंखौ नै साला आइदि रख'रा सोर खिगैनि फिसा जोना हरखोब्रा आंखौलाय आइदिला दासो मोनदों नों उथिया नोंसो फोथां माबोरै लाफैखो नोंलाय आं न'लाय गिलु बालुनो आयु आंखौसो जोबावदों जिबुराव आंखौसो आइदि गोरनिया नायनो हाला माथो आइदिला मा जाखो आंनि गोरनिया ओइ साला फेथें खिगैनि फिसा नोंखौ गारगोन जानायखौ गारांनिखौ सोबानासो गारगोन आं या दा माबायदि मोनदों आयु हगारदोलै आखाया हगारदोलै मा नांगौ मालाय उन्दुदों साला मा नांगौ दे बुं आं होगोनलै एंगारदोलै आखाया एंगारदो नै हेंगारबाय आं मा खोन्थादो आंनो दा आंनि दख'नाया बबाव दं माथो नों आंनि दख'नाखौ नुदो अबावबा मानो खोन्थायाखै नोङो आइदिलै जा होनखायो गावहा सोङाखैनो आइदिलै बिदि जोफैनांबाय नों आंखौ साला फैनानै आइदिलै मालाय उरायनायासो मोनना लांदोलै दुब्लिनिफ्राय आंलाय मा मिथिगौ जेबो दायानो गैया मालायनि दैयाव मालाया आइदिलै नोंखौ गारालां मा उरायनाया मोनलांदों आयु बिसो मोनलांदों र' थांनि आं था नों बेयावनो साला गोना खेंख्रा जानानै गांगै दावला बांबुला गांगै दावला साला फाप सिख्लाया आइदै आयु बाला आंना जि साफा
दख'ना मोनबोबाय जा लाखिखाहाय आं र' आंहा बिखौ फावदु दावखालिमोननि सिगाङाव गाननानै देखायनांगोनहाय नै उरायना नोंलाय माथो आंनि दख'ना मोनबोदोंनो मानो खोन्थायाखै नोङो आयु बाला जा नक्था होनखायो जानला मोनलानो मा होनबार खोन्थानोबा खोन्था नोङो नङामोन नोंखौ आं नै नोंनि बाब्रिखौ दिनै गुबुन हायाबा आं मानसि नङा आयु बाला आं मोनाखै होनदों रावनिबो दख'ना आंलाय मालायनि दख'नाखौलाय मानो लाबाय बायनोसै होमबाथ' नों खोन्थामाराना नोंखौ गारगोन आं नोंखौ नोंनि बाब्रिखौ नै नोङो माबायदि मोनदों दा माबायदि मोनदों एख' खोन्थाया नोङो मा होनबार खोन्थाव दं आंनि दख'नाया मा होनबार लायना फै नोङो आंनि 3000 दख'नाखौ लाबोना नोङो मा होनबार लाय नङाबा नोंखौ नै दिनै आं बेयावनो नोंखौ गासे बुथारना गालांखागोन आं दा माबायदि मोनखौ खोन्थाया दासो मोनदों साजाखौ मालायनि दख'ना लाबोग्रा बियो दासो मोनदों मजाखौ दासो मिथिदों मालायनि दख'ना लाबोग्राया आरो होबावगोनसै आं बेखौ बारा बाङा नो पेटिं बै खालि नोंनि दख'नाया लाजि गैयि नों लाजिनांगौना आं लाजिनांगौ मालायनि दख'नाखौ लाबोबा लांनानै आरो आंखौसो लाजि गैयि होनबावदों बियो आंहा मोननायखौसो लाबोदों दा पेटिं बै खालि खि गैयि थांदो नोङो जोंहानि न'आव थाबाय थानाङा नोङो मा होनबा थां नोङो आंखौ बैथालिसो होनबावदों नोङो र' नों जोंनिथिंनो थां नोङो नोंखौ जोना हरगोन आं दाप्लिकेट होनानै आयु हाबाब बैथालिया जोंनासो ओंखारबावदो